Hello, गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो बरायबाय नैबे आंनि चेनेलाव। स' दा नोंथांमोना जानो हागौ थिगैनो दङ आरो मोजांबो ओंखाम ओंख्रि जानानै मोजां ओंख्रि संनानै जागासिनो दं होननानै आङो सुलुङाव खोनानो मोनदों। दिनैहाय फेसबुकआव जेबो मोनासै, ना सोरनिबा हिन्जावानो खारदों ना सोरनिबा हौवायानो गोमादों। नाथाय दिनैहाय जेबो गोमायासै। आं बिराद उसुबिदा मोनबाय। आरो दिनै दिन गोमानांगौलै, हिन्जावफ्रा दिनैनि दिन खारनांगौ, हौवाफ्रा हिन्जावफोरखौ दिनैनि दिन लाना खारनांगौ। नोंसोर मानो बुजिया? दिनैनि दिन लाना खारनांगौ। हिन्जावफ्रा मादै लिंजानाय गथ' फिसाला बादि गथ'खौबो लाना खारबाय दाखालि। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। आरो बिनि सायावहाय फंबाय गोदैखौबो लाना खारबाय दाखालि। आरो बिनि सायावहाय बिदा गोदैखौबो बा बिदा जानायखौबो लाना खारबाय दाखालि। नाथाय मोनसेल' बुस्थु थाबथानानै दङ। मोनसेल' बुस्थुआवहाय थाबथानानै दङ आरो मोनसे सोमोन्दोआल' थाबथानानै दंथ'यो। ससियेल मिडियायावहाय बे बुस्थुआ दासिमबो ओंखाराखै। मानो ओंखाराखै दि ना? साला मानो बेखौ सिं लाखुमागासिनो दंलै? खमसे खम ससियेल मिडियायावहाय फेसबुकफ्राव एसे भाइरेल खालामदो। रायजोफोर, अबे सोमोन्दो मोनसेया थाबथानानै दङ आरो अबे सोमोन्दो मोनसेया लानानै खारलायाखै? अबे सोमोन्दो मोनसे लानानै खारलायाखै दे नोंथांमोना कमेन्टआवहाय कमेन्ट हरलायदो, नायनोसै अबे सोमोन्दो मोनसेया लानानै खारलायाखै नोंसिनाव सोंबाय आङो, आरो अबे सोमोन्दोआ थाबथानानै दङ दे कमेन्ट। जेबो भुल बुजा-बुजि गैया मेथम फाय। ज' फान फुरायनांगौ सानैजों। साला बे मोजां हिन्जावफोरनि महरखौनो नाफ्लेनांगौ, सिफ्लेनांगौ। बिसोरनि थाखायनो बिदिनो जायो। बिसोरनि महरा जुदि हंले हंलामोनब्ला बिदि जानाय नङामोन आरो बिदि जाथावबो नङामोन। हौवाफ्राबो आरो बिदि इसेबां गोसोबो होनांगौ नङामोन। साला महर गाज्रिखौबाबो फेसबुकआवहाय रिल्स बानायनायावहाय ओरैबादि मेकआप टेकआप माबा माबि लगायनानै ओरैबादि साफा स्लिम खालामोना, मोगथाङाव नायबा आयै लाजाया, हांगारनि बापा हांगार, खुथ्रा खाथ्रा गोजौ गाहाय। दाबोथ' नोंसोर गोजौ गाहायथ'। नोंसिनि मोगथाङाव नायोब्ला सासेनाबो लाजाया। बाहाय फेसबुकआवबा मारै स्लिम बानायो। स्लिम बानायबा आंबो खालामगौ, बानायनो रोङोमोनब्ला। आं खालामनो रोङा। सालाफ्रा मारै जे स्लिम खालामो, हौवाफोरखौहाय गोसोफोरखौनो बोरैबा गिब्रुला होजोबो। आंहा बाहाय बिराद सन्देह दङ। मोखाङावथ' फाख्राबाबो हांगारबाबो माबा थानायब्लाबो ओरैबादि स्लिम खालामो। नाथाय माखासे मोदोम बाहागोआव बिदि नोंसोरो साफा खालामगोन ना खालामा? नोंसोर बिदि मेकआप खालामगोन ना खालामा? ओमफ्राय बे सेंग्राफ्रा, बे हौवाफ्रा बेखौनो नायना मोखांखौल' स्लिमखौ साफाखौ मेकआप फुननायखौ नायैनो गलिनोसै गोसोआ। ओंखायनो खारफालाबायनाङा, ओंखायनो समब्रलाबायनाङा, बुजिबाय? हाजारखि मोखाङा स्लिम साफा जाथों, नों हमदो माखासे मोदोम बाहागोआ साफा गैया, बुहुद लेथ्रा।
बुहुद लेथ्रा ओंखायनो सांग्रां जा हौवाफोर बिदि गोसो जाबानो माबाखौ माबानांगौ बे नङा मिथिबाय बे खारनायखौ बारनायखौ लं जाम्प हाइ जाम्पखौहाय दोनथ'थार गावबागाव थांखियावहाय बोलो हो मिथिबाय अब्लासो जोङो थुनाय सेरनाय बिलिरनाय माबानाय लानो हागोन ना लेखा फराया मा फराया बाहाय खांख्राइ गुदुंखौल' एन्जर गुदुंखौल' गोसो होबाय थायो जाम्बानो बे नोंसिनि स्लिम महरखौ नुनायावनो बिदि माबा माबि गोजौ गाहाय खालामना लानायावनो बे हौवाफोरनि माबाया एल'फ्लाङो एसे गोसोआव ला मोजाङै सोमोन्दो ला आरो सोमोन्दोखौहाय सिफायनो दासान मोजां सोमोन्दो ला आरो मोजाङै माबानानै खुब मोजाङै माबा बाहाय खुथ्रु खाथ्रा गोजौ गाहाय दा माबा अके जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब शेयार खालामनानै अफा फाथायहरो सालाफ्रा दिनैसिम दासिमबो आंनि भिडिअखौ रावबो शेयार खालामफेराखै सोरबा खालामदों दम दंब्ला खालामसै दम गैयाबा दा खालाम होनखायो सिद्दा लास्ट बारावहाय जोब्बाय